नङा बेवहायथ' बिथाङा जि बुंदों बे बाथ्राया बेथ' जेनेबा आथिखालनि आयेन मथे जाया आरो बे बेलायाव बिथाङा माखौ साननानै बुंखो आं सानो बबावबा एसे बिथांनि जिथु कनसेप्सन बे मायावबा बिथाङा बोरैबा बुंफ्लांदों ना मोनसेयाव बुंदों जायखिजाया बेखौथ' आं बुंनो हाला अदेबानि 6 शिड्युल एरियायाव बायहेरानिफ्राय रावबो माने हा हु बेबायदि बायफैनानै जुगामि बेवहाय बिनि थागिबि जानो हाया बे दानि माने जिथु संबिजिदारि माने बाथ्रा आरो माने बे बेलायाव दा मोनसे बाथ्रा सोलिबाय थानाया जाहैबाय बिटिसि आव हा हुखौ लानानै बेवहाय मोननै आयेन पेरेलेलि सोलिदों ट्राइबेल बेलेन्ड ब्लक आरो मोनसेया जाहैबाय बिटिसि हिसाबै गोदानै ट्राइबेलफोरनि थाखाय मोनसे हानि मोनथाय जेराव सासेबो ट्राइबेल मानसिनि हाखौ गुबुन ट्राइबेल नङै मानसिनो ट्रेन्सफार होनो हाया माने रावनोबो होनो हाया माने फाननो हाया बा बायनो मोना होननानै जों जेखौ बुंबाय थायो आरोखि मोनसेया जाहैबाय जेनेरेलफ्रा जायफ्रा ट्राइबेल नङा बिसोर गावसिनि गेजेराव हाखौ फाननो आरो बायनो हायो बेवहाय जेबो गैया आरो मोनसेया जाहैबाय ट्राइबेल बेलेन्ड ब्लकआव बेवहाय ट्राइबेल बेलेन्ड ब्लकनि बायहानि माने ट्राइबेल नङै सुबुंफ्रा ट्राइबेल बेलेन्ड ब्लकनि सिंनि हाखौ बायनो हाया बे बिटिसि सिङाव दा बे मोननैबो आयेना जानानै दं दा बेफोरखौ मावनो थांनायाव गोबां खेलि मेलि बायदिसिना जागासिनो दं जिहेतु गोदान बिटिसि खुंथाया आरोखि बेखौ लानाय बेफोरखौ लानानै बे बाथ्राफ्रा बारे बारे सिखारलायबाय थानायाव बायदिसिना बाथ्रा बिदिनो बुंलायबाय थानाय जादों जे बिटिसिनि नोगोरारि हिसाबै 2003 मायथाइयाव गोरोबथा बायदियै 2003 मायथाइयाव जायफ्रा दं मायथाइसिम बे मानसिफ्रा बिटिसिनि नोगोरारि आरो नोगोरारि हिसाबै बिसोर बयहाबो हा हुनि मोनथाय दङ दा बेफोरखौ लानानै खोथाफ्रा सोलिलायबाय थादों आरोखि दा बिथां दिलीप सयकिया बिथाङा जेखौ बुंदों बियो खुनु ट्राइबेल बेलेन्ड ब्लकआव खुनु बायहेरानिफ्राय मानसि फैनो हाया आरो 6थि शिड्युल एरियायावबो बायहेरानिफ्राय फैनो हाया बेखिनि एरियाखौ मोनसे रेस्ट्रिक्टेड एरिया हिसाबै संबिजिरनि गेजेरजों दानानै होनाय जादों आरोखि बे बेलायाव दा बिथाङा निसय बुंसनदों आं दाबो मोजाङै मिथिया बिथांखौ लोगोबो मोनथ'वाखै बिथांखौ आंबो खबर हरदों इनडाइरेक्टलि जे बेयाव बिथांनि जिथु बुंनाय बे बुंनाया एसे माने माबा जादों मा होनो मानसिफोरखौ माने गोनो गोथोआव खोख्लैदों